रन्जन दैमारि सारा मानो गवासै आरो दायो रन्जन दैमारि सारा गनो थांगासिनो दं। बिटिआर मेजिकजों लालासाव खोख्लैजादों आरो बे लालासनि फिथाइया दायो थाइगासिनो दङ। बर' हारिया बबे दिसाजों बा बबे लामाजों थांगासिनो दङ, बबे अलखदाव गोग्लैगासिनो दङ जों नुलांबाय थागोन आरो नुजेनबाय। खारन बिटिआरआ जाबाय मोनसे राजखान्थिनि मेजिकमोन। राजखान्थियाव देरहासार जानो थाखाय बे बिटिआरखौ लाबोनाय जादों। बिटिआर एकर्डखौ लानानै बर'फोरा दासिमबो गोनो गोथो। गिबि गिबियावनो आंनि बे इउटुब चेनेलखौ नायग्रा आरो आंनि बुंनायखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो लोगोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आं गोलाव साननि उनाव दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला A to Z बुजि मोनगोन। दिनैनि कन्टेन्टआ जाबाय रन्जन दैमारि सारा मानो गवासै आरो दायो रन्जन दैमारि सारा गनो थांगासिनो दं। मोनसेया जाबाय बिटिआर एकर्डखौ लानानै बर'फोरा दासिमबो गोनो गोथो। आं बे मोननै कन्टेन्टखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना बुजि मोनगोन। रन्जन दैमारि सारा थांनाय 27 सेप्तेम्बराव जिथु हियारिं दंमोन बेयाव मानो गवासै आरो दायो रन्जन दैमारि सारा गनो थांगासिनो दं। आथिखालाव जों ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो दङ गोबां रन्जन दैमारिनि बाथ्राखौ लानानै बा एक्स एनडेबिफोर माखासे जेलाव दङ बिथांमोनखौ लानानै गोबां बर' हारिया बर' रायजो राजाफोरा बर' हारियाव गोनो गोथोआ सोलिबाय थादों। आं बेखौ दिनै क्लियार खालामनानै होनो नोंथांमोना एसे साननानै आं जि बुंनो नागिरदों। थांनाय सेप्तेम्बर दानाव हियारिंआव रन्जन दैमारि सारखौ गगोन होननानै आसा खालामदोंमोन आरो रन्जन दैमारि सारखौ बे थांनाय सेप्तेम्बर दानाव हगारनाय जायासै। बिथांखौ सिगांनि बायदिनो केस जाबसिननानै दोनबाय। जिउ जोबजासिम जेलावनो थानांनाय बे साजाखौ बिथांमोननो होबाय। बियो ओरैबायदि जाना दङ दायो जिथु रन्जन दैमारि सार आरो बिथांजों लोगोसे माखासे एनडेबिफोर गोबांथार एक्स एनडेबिफ्रा जोबथेसालियाव दङ। नाथाय 10 जन 10 जना रन्जन दैमारिजों लोगोसे जिउ जोबजासिम साजा मोनना दङ। बिथांमोननि केसनि बेलायाव बा बिथांमोननि जाहोना इसां गिदिर बा गिथावना बा दुखुनांथावना नंलिया। दायो रन्जन दैमारि सारमोनखौ मोनसे खथायाव बा मोनसे रुमाव रन्जन दैमारि सारमोनखौ मोनसे रुमाव सोना दोनदों आरो बिथांमोनखौ बायराजों बाहारनिफ्राय जेनेबा बिथांमोनखौ हुक मारिना दोननाय जादों। बिथांमोनखौ ताला मारियाखै, सिल खालायाखै, बिथांमोनखौ जास्ट हुक मारिना दोनदों आरो दायो रन्जन दैमारि सारमोनखौ उदां खालामनोबा बै हुकखौ खेवनानै बिथांमोनखौ न' सिंनिफ्राय बा रुमनिफ्राय बिथांमोनखौ खथानिफ्राय बाहाराव बरननांगौ बेखिनि जानानै दङ। बिथांमोना 27 जानुवारियाव मानो गवासै बिनि एसे जाहोन दङ। मानो होनना बुङोब्ला बिटिआर एकर्ड जानानै रन्जन दैमारि सारा जेलाव थांफिननांदों आरो माखासे केडार्स लिडार्सफोरा जेलाव थानांदों। बिथांमोनखौ थब सख'यैनि कारनाव गोबां दानि बिटिआर सोरखार जायफ्रा दायो खुंथाय गोहोआव दङ बिथांमोनखौ गोबां नारसिननाय बाथ्रा बुंबाय गोबां आफादफोरा, गोबां रायजो राजाफोरा ससियेल मिडियाफोराव जों नुनो मोनदों। बे जाहोनावनो थांनाय 27 सेप्तेम्बराव रन्जन दैमारि सारमोना गवासै। दायो रन्जन दैमारि सारमोना गनो थांगासिनो दङ। कारना बेनो दानि बिटिआर खुंथाय गोहोआव थानाय लिडारफोरखौ सोना दोनदों मादों बुंनायखाय बिथांमोना बे दागिखौ खोमोरनो थाखाय दायो रन्जन दैमारि सारमोनखौ हुक मारिथेनानै दोनफिननो गोनां जाथ'बाय। दायो बिटिआर
सरकार बा खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' बिथांनि टीम सरकारा दायो रन्जन दैमारि सारमोनखौ उदां होनो थांगासिनो दङ आरो बियो फेल जाला बे साक्सेस जासिगोन। जुदि सिगाङावनो गयोमोनब्ला सेप्तेम्बर दानावनो जुदि गयोमोनब्ला बिथांमोननि जिथु दागि फोनांजानाय बा नारसिननानै बाथ्रा बुंजानाय बेफोरो गोमोरनाय नङामोन। दायो बिथांमोना बख'योब्ला बिथांमोना जिथु बुंजानाय बे दागि होजानाय बे गोमोरगोन। बेनिखायनो बिथांमोना रन्जन दैमारि सारमोनखौ जोबथेसालियाव दोनथ'बावनाय जादों। बेखौ बर' रायजो राजाफोरा एसेबां गोनो गोथो जानांगौ गोनां गैला। ससियेल मिडियाफोराव बेफोरखौ लानानै दावराव दावसि खालामनो नांला। जास्ट दानि बिटिआर सरकार खुंथाय गोहोआव थानाय सरकारखौल' खावलायबाय थाब्लानो जाबाय, बिथांमोनानो बख'सिगोन। बेनिफ्राय मोनसे कन्टेन्टआ जाबाय बिटिआर एकर्डखौ लानानै बर'फ्रा गोबां गोनो गोथो। जों माखासे ससियेल मिडियाफोराव नुबाय थादों बिटिआरखौ लानानैनो गोबां गोनो गोथो बर'नि माखासे लिडारफोरा बखिलागासिनो दङ। जे बिटिआरआ मा बेखौ रायजो राजाफ्रा बुजि मोनाखै। बेखौ आं क्लियार खालामना होनि। बिटिआर एकर्डआ मोनसे राजखान्थिनि पलिटिक्सनि मोनसे मेजिकसोमोन। बेखौ लानानैनो बे बिटिआर मुंखौ लानानैनो माखासे बर'नि लिडारफोरा मोनसे मेजिक दिन्थिबाय। गावसोरनि मुलाम्फानि थाखाय बेखौ मेजिक हिसाबै बिथांमोना लानानै फैदों। बेखौ बर' रायजो राजाफ्रा गोबां गोनो गोथो जाना दङ। बिटिआरआ मा, बिटिआरआव जेबो गैया, गोबां बेफोरबायदि अनेक बाथ्रा दान्थे बिदान्थे सोलिबाय थादों। बेबादि नङा। जोंना हेमन्त बिश्व शर्मा आसामनि CM बिथाङानो क्लियार होखाबाय नङा होमबा। बिटिआरआ बिटिसिआ बिटिसियैनो थागोन, क'क्राझार सरकारा क'क्राझारैनो थागोन, काउन्सिला काउन्सिलैनो थागोन। जिथु बिटिसिआव बिटिएडि दंमोन बेखौसो बोखारनानै बिटिआर खालामदों। बेखौ क्लियार बुंनानै होखाबाय हेमन्त बिश्व शर्माया। आरो दायो जोंनियाव माखासे बर'नि लिडारफोरा, राजखान्थिनि लिडारफोरा बे बिटिआरखौ लानानैनो बर' रायजो राजाफोरखौ गोमोहोगासिनो दङ, गोनो गोथो खालामगासिनो दङ। दायो बर' रायजो राजाफ्रा गोनो गोथो जाबाय थानो गोनां गैया बिटिआरखौ लानानै। खारन बिटिआरआ जाबाय मोनसे राजखान्थिनि मेजिकमोन। राजखान्थियाव देरहासार जानो थाखाय बे बिटिआरखौ लाबोनाय जादों। जिथु दानि UPPL बे गोदोबो दंमोन, गोदो PCDRमोन नङा होमबा। BPFनि आमोलावबो PCDR मुङै दंमोन। बिथांमोना बै समाव जेनबाय थायोमोन। आरो बे बाराव देरहाथारनो थाखाय बे बिटिसिनि इलेक्सननि सिगां सिगां बिसायख'थिनि सिगां सिगांनो बे बिटिआर एकर्डखौ खालायनाय जादों। आरो बे बिटिआर एकर्डआ जाबाय जोंनि राजखान्थिनि मोनसे मेजिक महरै दायो नुजाथिदों। बिटिआरजों बर'फोरना जेबो मुलाम्फा गैया आरो बिटिआरखौ लानानै बर'फोरा गोनो गोथो जाबाय थानांगौ गोनांबो गैया। बेखिनि बिटिआरआ जोंनि बर'फोरखौ माखासे अलखदाव लांबाय। बर' हारिया बिटिआरजों गोबां खहा, आरो बिटिआरजों मुलाम्फा जादों साफा सानै बर'नि लिडारफोरना मुलाम्फा जादों। बेनिफ्राय मुलाम्फा जादों होनना बुङोब्ला बिटिआरजों दाउखाफोरना मुलाम्फा जादों। दाउखाफोरा बे बिटिआरजों गोबां मुलाम्फा। मानो होनना बुङोब्ला बे बिटिआरजों बर'नि गोबांथार आफादफोरा जोबस्रांदों। 30-35 बोसोर आगोलनिफ्रायनो बर'फ्रा गोबांथार आफादफोर फसंबोबाय आरो बैफोर आफादफोरानो बर' हारिखौ रैखाथि होबोदोंमोन। 35 बोसोरनि आगोल बर'फ्रा गोबां अलखदावमोन, गोबां नासयजादोंमोन। आरो बै अलखदनिफ्राय बारग'नो थाखायनो बर'फ्रा गोबां आफादफोर जोनोम होबोनो गोनां जादोंमोन। आरो बैफोर आफादफोरा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्डजों फोजोबस्रांजादों। दिनै जों नुनो मोनदों बिटिआर एकर्डआ जाखांनाय लोगो लोगोनो बिटिआर मुं फैनाय लोगो लोगोनो बिटिआरआ जोंनि आफादखौ फोजोबस्रांनाय लोगो लोगो जों बर' हारिनि जेंनाखौ बा अलखदखौ जों नुफिननो मोनदों। 2022 मायथाइयाव नैबे सोलिफुबाय थानाय 2022 मायथाइयाव बे बोसोरनि गेजेरावनो खननैसै 2 टाइम्स जाबाय बर'फ्रा इभिकसन खालामजानाया नङा होमबा। बर'फोरा होखारजाफिनदों। गुवाहाटियाव जों नुनो मोनदों
खननैसै मोनसेया जाबाय मेसें बोथोराव गोजां बोथोरावनो होखारनाय जादोंमोन गोजां बोथोरब्लाबो बै सानाव जि दिनाव होखारदोंमोन बे सानाव गोबां अखा आरो बरफ सिरिदोंमोन बेसे गुसुमोन बेबायदि बोथोराव बर'फोरखौ होखारबाय बेनिफ्राय सेकेन्ड टाइम जों नुनो मोनबावबाय आरोबाव गुवाहाटियावनो दैज्लां बोथोराव आरो बे समाव जोबोर अखा बेबायदि बोथोरावनो बर'फोरखौ आरोबाव होखारबावबाय नङा होमबा बेनो जोंफोरनि खहाया बर' हारिनि खहाया मानो होनबा आफादफोर गैला आफादफोर थानाय समाव जोंखौ अयनाय खालामनो हायाखैमोन जोंखौ बर' हारिखौ अयनाय खालामोबा आफादफोरा माखासे एक्सनखौ मावोमोन आरो माखासे आफादफोरा बेफोरखौ गोजौ आयेनजों नांनानै बेफोरखौ दबथायनानै बा हमथानानै लाखिदोंमोन दिनै जोंनियाव आफादफोर गैला नालाय बेनिखायनो जोंखौ बेबायदि नासयनो हाफिनबाय जियानो जादोला लोगोफोर बिटिआरखौ लानानै बिटिआर मुंखौ लानानै बर'फ्रा गोनो गोथो जाबाय थानो गोनां गैया बिटिआरआ जाबाय जोंनि मोनसे राजखान्थिनि मेजिकमोन बे मेजिकआ जोंखौ गोबां लालास खालामबाय गोबां गोनो गोथो खालामबाय बर'फोरखौ लब दिन्थिबाय बर'फोरखौ नङा होमबा न'खर न'खर साख्रि होगोन महिला आइजोफोरनो मा 65,000 होगोन आरो दा मा बुंदों 20 लाख होगोन नङा होमबा ग्रुपफोराव बिदि लालास बर' हारिया गोबां लालासि होनगोन नङा होमबा लुप जाग्रा बेखौ जों नुनो मोनदों बर'फोरा बे मेजिकजों बिटिआर मेजिकजों लालासाव खोख्लैजादों आरो बे लालासनि फिथाइया दायो थायगासिनो दङ बर' हारिया बबे दिसाजों बा बबे लामाजों थांगासिनो दङ बबे अलखदाव गोग्लैगासिनो दङ जों नुलांबाय थागोन आरो नुजेनबाय जियानो जादोला लोगोफोर रन्जन दैमारि सारा मानो गवाखैमोन आरो दायो मानो गनो थांगासिनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आरो बिटिआरआ मा बिटिआरखौ लानानै जों गोनो गोथो जाबाय थानोबो गोनां गैया बेखौ नोंथांमोना बुजिबाय जानांगौ स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला साबस्क्राइब खालायाखैबा खालायदो आरो लाइक खालायाखैबा खालायदो बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि कन्टेन्टआ